थानसालियाव जोंलारि मन्दिरनि सिङाव दिनै शिबरात्रि फुजानि समाव शिबरात्रिनि आफा शिब आरो आइ पार्बथिनि बोसोन बायदियै जोङो बाहाय बयबो भक्त'फ्रा फैनानै लैहोर लैहोर फुजा होनो थाखाय नुजाफैबाय। आरो बे नुजानायाव जुग जुग बेसेबा गोबाव बोसोरनिफ्रायनो 2004 मायथाइनिफ्रायनो बेहाय नायनायनि हाबाफारिखौ लादोंमोनब्लाबो दिनै गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैदोंबाबो बेफोरबायदि बोसोनफोरखौ होदोंबाबो मानसिफोरनि गेजेराव बेफोरखौ मिथिनाय जायाखैमोन। दा दिनै एसे गाबोन एसे मिथिनानै मानसिफ्रा बयबो भक्त'फ्रा बारायलांबाय। आरो बे 2004 मायथाइयाव नायनायनि सिगां सिगांनो जोंनि बे जायनाखि जोंनि गुरु जानानै थादोंमोन आइ बिमा दुर्गानि रुपखौ सिगां गाखोग्रोदोंमोन। दिनै बियो गावनि रुपखौ लानानै गुबुन गुबुन गावनि माखासे फिसाफोरखौबो लानानै मन्दिरनि सिङाव थानो होननानै बिनायाव दा बे बिनायखौ बिनायनि बोसोन बायदियै दिनै आइ दुर्गानि रुपजोंनो माखासे आफा शिबखौबो शिबरात्रिनि समाव बसायनांगौ होननानै बुंबाय। आरो आफा शिब शिबरात्रिजों फैनायावनो दिनै आइ पार्बथियाबो फैफाबाय। बेखौ जोंनो जेनेबा गावनि रुपखौ होआखैबाबो गावनि लोगोफोरजों फैफानाय जाबाय बियो। आरो दा बाहाय बेजों लोगोसेनो दा आइ लोखि बेबो फैफाबाय, बेखौबो गावनो लाबोफाबाय। दा बे नायनायाव बियो उन्दै 11 बोसोर बैसोनिफ्रायनो बिनि देहा सोलेराव गोबानानै थादोंमोनब्लाबो दिनै बे 11 बोसोराव बियो गोबानानै थानायाव रावनिबो सिगाङाव बुंफोरनो हाया रायफोरनो हाया उन्दै समाव गाव हारसिङै सिङावनो लानांदों। आरो आइमोनहा आफामोनहा बेफोरखौ रावनिबो सिगाङाव फोरमायथ'नो मोना होननानै बुंनायाव जेरैनो आइमोन आफामोनहा बोसोनखौ होदों बेबायदियैनो लानानै बियो सिख्ला लाइमोन जाजासे गावनि बे आइमोननि आफामोननि बोसोनखौ लाखुमानानै थानायाव हाबा जाबाय। हाबा जाखांनायनि उनावबो बियो बे जिनिसखौ रावनिबो सिगाङाव फोरमायनो मोना होननानै बुंबाय। जेलानाखि गथ' गथाय खांनायनि उनाव गथ' गथाय खांखांनानै नायनायनि बोसोन होबाय, अब्ला गावनिनो जरा जुलि मानिनां गावनि रबिन्द्रनाथ बसुमतारिया बेफोरबायदि नायनाय बोसोनफोरखौ होआखैमोन। दा बे बोसोन होयैयाव आइमोनहा आफामोनहा गावसोरनो रुप धारन लानानै बोसोनखौ होनांगौ होननानै नारसिननायाव दिनै आइमोननि नारसिननायाव रबिन्द्रनाथ बसुमतारियाबो बोसोनखौ होनांनायाव दिनै दा बे बोसोन होनायनिफ्राय दा बेफोरबायदि समाव दिनै शिबरात्रिनि समाव आइ पार्बथि जानानै आगानखौ होफैबाय। दुर्गा फुजानि समाव आइ दुर्गानि रुप धारन लानानै आगानखौ होफैबाय। बे आगानखौ औ बेफोरखौ सुबुंफोरा रावबो मिथिनो मोना। नाथाय जाय गुरु जानानै थादों बेबो बबेबा जायगायाव थाहैनानै जेलानाखि फुजानि समाव खेवो होमबासो बेबो बे जिनिसखौ नुफैनाय जायो। आरो दा बेफोर नुनाय आगानफोरखौ सुबुंफोरनि गेजेराव सोरबाया बिसास खालामो, सोरबाया बिसास खालामा। दा जाय गानानै थानाय बियो गुबुन बिसास गैयै मानसिफोरजों गाज्रि मोजांबो बुंजानो होबाय। दा बेनि गेजेराव गाव नाया फोरमाया होनसेयावबो दा फोरमाया लाबानो थानो मोना, मुनुस मायाखौ खांनो फैनानै नोङो खांफैनांगौ होननानै बुंनायाव दा बेनि बोसोन बायदियैनो दिनै आइमोनि आफामोनि भक्तफ्रा फैनानै माबा मोनसे पुण्य मोननो हादों। औ दा बेफोराव भक्तफ्रा फैनानै गावनि न'खरनि सोरनिबा जें जाबोर जानाय, दुखु खैफोदाव गोग्लैनाय, सोरनिबा न'खराव दायना जुगना रायनानै माबा मोनसे अलंखार जालांनाय, बेफोरबायदियाव दा आइमोनाव आफामोनाव सोंफैबा आइमोनहा आफामोनहा गावसिनि बुंनाय बोसोन बायदियै फोरमायनाय बोसोनखौ लानानै थाङोब्लानो बेफोर जिनिसा दा खामानि होनाय जोंनि गेजेरावनो गोबां बेफोरबायदिखौ फोरमान मोननाय जाबाय। बबे बबे ओनसोलनि बाहाय फैनाय जानाया गासै बेहाय जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानायल' नङा, गुबुन गुबुन बिदिनो बिजनि, बाक्सा, उदालगुरि, गुवाहाटिफोर आरो बिदिनो जोंनि गसाइगाव, थिबखाय बेफोरबायदि एरियानिफ्रायनो मानसिफ्रा फैयै फैयै जोंनि बे जायगायाव माबाखौ आइमोननि आफामोननि बोसोन बायदि जिनिसखौ लानानै थांनाय जायो आरो। परेश इनफ'टेक। फै नोंथांमोना जोंनि गलायाव। बेयावहाय लेपटप, डेस्कटप, प्रिन्टार, स्केनार खम बेसेनावनो मोनो आरो बेवहाय कम्पिउटार फाहामनाय जायो। ইয়াতে আপোনাৰ কম্পিউটাৰ, লেপটপ, ডেস্কটপ, প্ৰিণ্টাৰ, আপোনাৰ কম্পিউটাৰৰ যদি কিবা প্ৰব্লেম হয় আপোনাৰ ছল্ভ হ'ব। এই দোকানখনৰ যোগেদি আমাৰ ৰাইজৰ বহু সুবিধা হ'ব, গুৱাহাটীলৈ যাব নালাগে। আপোনালোকৰ যদি কিবা লেপটপ বা কম্পিউটাৰ প্ৰব্লেম হয়, প্ৰিণ্টাৰ প্ৰব্লেম হয়, আপোনালোকে ইয়াতে আনক, ইয়াতে আপোনালোকৰ প্ৰব্লেম ছল্ভ হ'ব আৰু যিকোনো বস্তু আপুনি কম দামতে পাব পাৰিব। Goreswar, Baksa, Sarania plaza, opposite UCO bank, Goreswar.